जों बायदि मावनानै जाग्रा हालुवानि फिसाज्लाफ्राबो गांसे भट दं। गतिके जोंनि गरिब गुन्द्राफ्रासो, जोंनि हालुवाफ्रासो, जोंनि गामियारि ओनसोलनि सुबुंफ्रासो जोंनि बिसायख'थियाव सोर देरहागोन देरहाया बेखौ थांखि लागोन, बिथांमोनासो डिसाइड खालामगोन। जोंनि दतमा बियाबनि लाइमोनफ्रा दिनै फरायसुलि फरायसुला बिथांमोना बिजाथिजों दिनैहाय मोगा मोगि जालायनायनि मोनसे प्रग्राम बिथांमोना लादों। बिथांमोना इयुथ कनक्लेभ होननाय मोनसे टिम होनानै बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ लादों। नुजाफैनानै लाइमोनफोरनि सोंनायनि फिननाय होनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लाइमोनफोरनि गेजेराव फैयोब्ला आङो गावनो जोबोद गोजोननाय मोनो, खुसि जायो आं। आरो दा गोबां जेंना जेंसि लाइमोनफोरा दङ, बेफोरखौ मिथिनानै आरो बिथांमोननि सिगाङाव आंनि जिउनि जे मोनसे जार्नि अफ लाइफ बेखौ शेयार खालामनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आदा जयन्त बसुमतारी, जोंहा रेवरेवा नार्जिहारी सार, बयबो नुजाफैनानै दिनै लाइमोनफोरखौ बेवहाय एनकारेजमेन्ट होफैदों। जोबोद मोजां मोनसे हाबाफारि जादों। जिहेतु दिनैनि बे हाबाफारियाव लाइमोनफ्रा माबे इस्युफोरखौ बांसिन फकास खालामनानै नोंथाङा सोंथि सोंनाय जादों? लाइमोनफ्रा 125 एमेन्डमेन्टनि सोमोन्दै सोंदों। दिनै 125 एमेन्डमेन्टआ मा दङ आं मोजाङै बुजायनानै होदों। इमप्लयमेन्टनि बाथ्रा सोंदों। इमप्लयमेन्टनि बाथ्रा सोंनायाव आं गोबांखौनो बुंदों जे बयबो जोङो एन्टारप्रेन्योरशिप लाइनाव, सेल्फ एमप्लयमेन्ट लाइनाव जों गोसो होनो हायो। टुरिजम सेक्टरा गोबां जोंहा इमप्लयमेन्टनि एभिनिउस दङ, बेफोर बाथ्राखौ बुंदों। सरकारि साख्रिजों लोगोसे जोङो सरकारि नङै खामानिफोरखौ जोङो मावनांगोन, होमबासो जोङो 100% इमप्लयमेन्टनि जे खाबु बेयो जागोन होननानै आं लाइमोनफोरनि गेजेराव बुंदों। लामा सामानि सोंथि बिथांमोना सोंदों आरो बेबायदिनो लाइमोनफ्राबो राजखान्थियाव माबोरै ओंखारनो हायो बेयाव आं बुंदों, जुदि आं MLA जानानै जुदि देरहालाङोबा आंजोंनो लोगोसे बोसोरफ्रोमबो फ्राय 60 मानसिया इन्टार्नशिप खालामनानै राजखान्थिखौ बोरै खालामो, राजखान्थियाव मा मावनो गोनां जायो, बेनि अबिगथाफ्रा मा बेफोरखौ मिथिनो बा एक्सप'जार होनो थाखाय बा मोनसे एक्सपिरियेन्स होनो थाखाय आङो लाइमोनफोरखौहाय बोसोरे 60 इन्टार्नशिप होनो थाखाय दिनैहाय बिथांमोननो रादाय होदों आरो आं देरहालाङोबा बे रादायखौ आं मावफुंगोन। पाब्लिकआथ' जोबोद मोजां। दतमा ओनसोला मेनलि दतमा बियाबा UPPLनिनो बियाब। बेयावहाय माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय थांनाय BTC बिसायख'थियावहाय जोंनि बिजाथिफ्रा जेननो गोनां जादों। गोबां बावहाय जाथि जनगोष्ठीनि इकुवेशन दं, धोरोमनि इकुवेशन्स दङ, बाव हा हुनि इकुवेशन्सफोर बा इस्युसफोर दङ, दै खुरखानायनि इस्युसफोर दङ, लाइमोनफोरनि गेजेराव फेग्रा मुवा बेसादनि जेंनानि बाहाय इस्यु दङ, बेजों लोगोसे इमप्लयमेन्टनि इस्युस दङ आरो बाहाय जिहेतु बर' मैखोम ओनसोल, जोंहा गोबां बर' माहारिनि इयुननि बाथ्रा, हारि दानायनि, समाज दानायनि बाथ्राफोर बाहाय लोब्बा जानानै दङ। गतिके बेफोर गासैखौबो आं दिनैहाय बाहाय दतमा बिजाबनि सासे बिजाथि जानानै गोबां सोलोंनो मोन्दों। रायजो राजाफ्रा आंखौ जोबोद मोजाङै बजबदों, जेरावबो गावसोरनो मेल खुङै लेंहरदों। दा आं बेफोराव थांनानै रायजोफोरजों सावरायनानै बिथांमोननि सुबुरुन, बिथांमोननि माखासे आइडियासफोर बेफोरखौ खोनासंनानै इयुनाव आं जुदि देरहालाङोबा बे आइडियाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आङो नाजागोन। केम्पेइननि थाखाय गाबोन नोंथांमोनखौ आं खावलायदों। जोंहा कसुगावनि गंया ओनसोलनि मैनागुरिनिफ्राय जोंहा 100 किल'मिटारनि पदयात्रा दङ, गाबोननिफ्राय जागायगोन। गाबोननिफ्राय जागायनानै 27 मार्चसिम जोङो बेखौ काभार खालामनो नागिरदों। 100 किल'मिटारनि आंनि दैदेननायावनो जोङो दतमा परिबर्तन जात्रा होननानै जोङो मोनसे हाबाफारि लादों। बिनि अनगायैबो जोंहा प्राइमारि बुथ आरो ब्लक लेभेलाव गोबां मेल मिटिं जोंहा जागासिनो दं। न' थांनानै रायजोफोरखौ खुलुमहैनाय, सिबिहैनाय, रायजोफोरनि इस्युसखौहाय सोंहैनाय, जेंनाफोरखौहाय सुलाद लाहैनाय, बेफोर हाबाफारिफ्रा जोंहा जागासिनो दङ। मोनसे बिसायख'थियाव जे हाबाफारिखौ मावनांगौ बेखौ जों दतमा बियाबाव मावगासिनो दङ। दोलोआव नखरारि जे राजखान्थि दोलोनि जागायजेनबाय बेथ' थिग नङा। बे थिग नङा। जोंनि बर'फ्रा 5,000निबो बांसिन सुबुं मुंख्लं जानायनि उनाव, हाजार मानसिया जेल जानायनि उनाव जों बयबो गावनि फरायनाय नागारनानै, मावनाय दांनाय नागारनानै, आन्दलन खालामनानै BSc सोरजिदों, BTC सोरजिदों, BTR सोरजिदों। दा बे मोनथाम सुक्तिनि गेजेरजों जों बर'फ्रा मोनसे जांख्लासिम सौफैदों। बेसिमाव जोंनि खुनु बर' दैदेनगिरिया गावनि न'खरखौ दावखोहोनाय, गावनि न'खरखौ थुखोनाय, गावनि न'खरखौल' नायनाय, बेखौ जोङो नजिरजों नुफेराखैमोन। एबार जों नुबाय गावनि न'खरनिनो बिबनां,
गावनिनो अनजालि बिसि आरो जों खोनादों आरो गावनिनो न'खरनि सोरखौबा आरो देनां माबा मोनसे खालामहैनो नागिरदों होननानै दा बे जिनिसा न'खर बादा परियाल केन्द्रिक राजनितिया मोजां नङा आरो बर' हारिया बेफोर जिनिसखौ रेजेक्ट खालामनाया मोजां सोरबा सासेखौ हिंसानानै बुंनाय बाथ्रा नङा बियो बिथांनि राजखान्थि इयुना गोजों जाथों मोजां जाथों जों बेखौ हास्थायो खिन्थु बिनि ओंथिया बे नङा जे आंनि न'खरखौसो आं दावखोहोनाय राजखान्थियाव बे जिनिस नङा जोंबायदि गरिब न'खरनि जोंबायदि हालुवा न'खरनि लाइमोनफ्राबो सुजुग मोननांगौ खनसेबाबो जोङो रायजोखौ प्रतिनिधित्व खालामनानै रायजोखौ सेबा खालामनो सुजुग मोननांगौ दा जुदि जोंनावबो इउपि बिहारफोर बायदि परियाल केन्द्रिक राजनितिकआ आरम्भ जाबायब्ला जोंनि बड'लेण्डनि इयुना बारा मोजां नङा आरो जोंहा जे आद्रा सिमांफोर दं बे सिमांफोरखौ जों जाफुंहोनो हानाय नङा मोनफ्रोमबो हान्जायानो बेखौ बुंगोन जे हेंथा हान्जाया मोनसेबो देरहानाय नङा बा मोनसे हान्जाया बुंगोन जे जों गासिबो 100% देरहागोन बे दाबिखौ बयबो खालामगोन खिन्थु बियो सुबुं दारा खान्थिनि थाखाय मोजां नङा गणतन्त्र हादोरनि थाखाय मोजां नङा बिजाथिखौ देरहाहोनाया रायजोनिसो खामानि रायजोनिसो मोन्थाय रायजो राजाया भट होबासो देरहागोन रायजो राजाया भट होआबालाय बोरै देरहागोन आरो जोंहा गणतन्त्र हादोराव सासे राजाहा सासे धोनिहाबो गांसे भट आरो सासे भिखारियाबो गांसे भट गथिखे बयहाबो गांसेल' भट दङ ओंखायनो जायफोर दिनै खुंथाय खान्थियाव दं जायफोर दिनै धोनिफोर एकदम रां रुफा गोनां धन कुबेरफोर बिथांमोना सानदों जे बिथांमोना देरहाखाबाय खिन्थु बिथांमोना बुजिनाया मोजां जे जोंबायदि गरिब गुन्द्राहाबो गांसे भट दं ओंखायनो जोङो दिनै एसि रुमाव जिरायनानै टाउन सहराव थानानै गावनि रुम सिङाव थानानै जों देरहाखाबाय सोरबाया 0 सोरबाया 100% बेबायदि बुंनाया थिग नङा सुबुं दारा खान्थियावहाय रिजाल्टसिम नेनाया मोजां बिसायख'थियानो जायाखै दाबो देरहाखोना जेनखो बेखौ बोरै मिथिखो गथिखे 4 मे खालि 4 मे नङा होमबा 4 मे खालि जे जोंहा बिसायख'थिनि फिथाइया फोसावगोन ओइदिनखालिसो मिथिगोन सोर देरहागोन